रायजो राजा नोंथांमोन जोबोद गोजोनथावना आरो जोबोद माने बाख्नायथावना मोनसे हाबाफारि रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना नैबे स्क्रिनाव जिथुनाखि सावगारिखौ नुनो मोनबाय थादों नङा होनबा, बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन। मानोना सिमानि मानगोनां रायजो राजाफोरा जोंनि रायजो सभानि MP मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे बिथांनि माखासे मावथि हान्जाफोरखौ गोसो गोरबोजों बरायदों। आर'नाइ गोदनायाव आर'नाइ होनानै बरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद गोजोनथावना आरो जोबोद बाख्नायथावना हाबाफारि रायजो राजा नोंथांमोन। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सरकारा दिनै बोसोरसे जानोसै, नाथाय दिनैसिमबो मोनसेबो खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन। नाथाय दिनै रायजो सभानि MP मानाव गेदेर प्रमद बर' सारा निसिमा ओनसोलनि लकेल डेभेलपमेन्टनि थाखाय, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय रड्स, ब्रिज आरो बायदि बायदि ड्रिंकिं वाटार दा बानायनानै माने होनायनि थाखाय निसिमानि मानगोनां रायजो राजा बिथांमोना गोसो गोरबोजों बरायदों। आर'नाइ गोदनायाव सोनानै बरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बिराद बाख्नायथाव। आरो आङो सिगाङाव नोंथांमोनखौ सोंबाय थाखादोंमोन आं, मानोना बे BTC काउन्सिला माने देरसिन, BTC काउन्सिलनि पावारा देरसिन ना सासे MPनि पावारा देरसिन, बिदि सोंबाय थादोंमोन आं कुइसनखौ। दा नोंथांमोना नुनो मोनबाय, दा नोंथांमोना बेयावनो हमनो हाबाय, बुजिनो मोनबाय जे माने सोरनि पावारा बांसिन दङ, नङा होमबा? दा नोंथांमोना नायदो सासे MPया मा खामानि मावनो हायो, ब्रिज बानायनो हायो आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट रड बानायनो हायो रायजो राजा नोंथांमोन। थ' जोबोद बाख्नायथावना। नाथाय नोंथांमोना दा नुनो मोनदों आरो BPF सरकारा बुंगासिनो दं माने इडुकेसन, माने जोंनि फरायनाय इडुकेसननि बेलायाव, फरायनाय बेलायाव जोंनि BTCआव लाइमोन गथ'फोरा गोबां दावगासिगोन होनना बुङो। आङो बे समाव बुंनो सानो, बै आखाइ माने थफ्ला जुयै फैसा हैबाय थाबा माने BTCनि सोलोंथाइया डेभेलप जागोन नामा? BTCनि जिथुनाखि सोलोंथाइनि हार बे इनक्रिज जागोन नामा? आखाइयाव मानसि बासि मानसि नायै थफ्ला हैयोब्ला। थ' होनायखौ जोङो बाजायाखै बारु, दा बेयावबो गाज्रि साननो हागौ, नङा होमबा? बेबायदि बुंनायखौ खोनायोब्ला। थ' बे जोङो होनायखौ बाजायाखै, खिन्थु जिथुनाखि सिस्टेम, बे सिस्टेमखौसो जोङो मोजां नुवाखै आरोना। दा बेनो BPF सरकारनि जिखिनि थाखा होनाय, जोंनि लाइमोन फरायसा मेधाबि सात्रफोरनि आखाइयाव, टेलेन्टेड गथ'फोरनि इन्टेलेक्सुवेल टेलेन्टेड गथ'फोरनि आखाइयाव जिथुनाखि रां अनसुंथाइ हिसाबै जि रां गथायदों, रां होदों, थ' बिदि सिस्टेमखौ जों मोजां नुवाखै आरोना। थ' गोबां मानसियानो बुंदों माने चेक गैयामोन नामा, चेकजों होनो हायामोन नामा? चेकथ' होनांगौमोन। दिनै गोबां बिथांमोना बुंनो नाजादों माने BTCनि बियो फान्ड नङा, सरकारनि फान्ड नङा, माने गावबा गाव माने साफा सानै माने खांलायनानै होनाय मोनसे अनसुंथाइसो होननानै बुंदों। थ' रायजो राजा नोंथांमोन, दिनै BTCआव फान्डआनो फैयाखैब्ला BTCनि थाखा नङाब्ला बबेनि इसेबां थाखा मोनदों? दा बेयो मोनसे गिदिर सोंथि आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' जियानो हक रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना बे समाव मोनसे बिजिरनो हानाय, रियेलाइज खालामनो हानाय बयनिबो गोसोआव दं, साफ्रोमबोनि मेलेमाव दङ रियेलाइज खालामनो हानाय। थ' नोंथांमोना कम्पेयार खालामदो, कम्पेयार खालाम। थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'आ माबायदि सरकार दैदेनदोंमोन आरो दा नैबे BPF सरकारा माबायदि सिटुएसन, कन्डिसन, जिथुनाखि जोंनि कमन जेनेरेल माने नर्मेल बे सुबुंफोरनि जिउनि
रैखाथिया माबायदि बेफोरखौ कम्पेयार खालाम रुजु नोंथांमोना, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन जे बबे मोनसे सोर साबसिनमोन आरोना। आंनि बायदिबाथ' थांनाय 5 बोसोराव मानबगोदा प्रमद बर' सरकारनि दैदेननाय सरकारा जोबोद मोजांमोन आरोना। माने जेबो हिंसायारि जाथायबो गैयामोन, माने पिस एन्ड हारमनि ना, ओरैबायदि सान्थिमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन, थ' नोंथांमोना रियेलाइज खालामदो, नोंथांमोना नैबे फैबाय थानाय बिसायख'थिया फैबाय थागोन आरो जों बेयाव माने मोजां लिडारखौ जोङो सायख'नो हायो आरो। रायजो राजा नोंथांमोन, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।